हाय गाइस दायो नै जोङो गार' बाजार थांनो ओंखारदों जों आंजों लोगोसे दं सासे बेनो जाबाय बिथाङा बर'नि जन इब्राहिम नुबाय थागोन नोंथांमोना भिडिअ गाइस नै जोङो दायो फाइनालि सफैबाय दा गारिखौ पार्किं खालामबाय दा जोङो थांगोन नैबेथिं लामाया नैबेथिं दायो नैबेयाव काउन्टाराव जोङो रिसिप्ट दानबाय पार्किं फिस दायो जों थांगोन लामाया नै नुदोंना लोगोफोर बाय गेटखौ बिथिं जों थांगोन दा देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आदा बे जायगानि नामा मा नाम होनदोंमोनलाय आमगासि लिरो ना लु गाइस नै गेट मोखाङाव माखासे गाइडलाइन दोङो नोंथांमोना फैयोबा नायना ला नै आरो बेयाव लकेसनबो दङ दा बेनि एरियानि माने लकेसन जिहेतु बाउन्डारि बेखौबो बेयाव मिथियो गाइस नै जों हाबबाय दा थांबाय थानोसै खिन्थु हाजो गाखोनांगौ दे गोजौ मानि जायफोर फैयाखै नायफैनो हागोन वाव हागोन ना हाया गाखोनो नायलांबाय था नैबे जाबाय न' दासो गोदान लुहांदों मानसि थायो नामा सोरबा थायो नामालै ना मालिक थायो ना मोख्रा थायो सिरियाखाना बायदिसो मोनलायबाय आं लोगोफोर नै आयौ बहुद गोजौ माथो गाखोनो हागोन ना मेंखाबायानो माथो ओरैबायदि गोजौआव थांगोन जोङो बर'नि शेरपा तेनजिं एडमान हिलारि माउन्ट एभारेस्ट गाखोनाय हाजोआ बेबायदि गाखोलांगोन जोङो गुसु बार नांदो रायजोफोर जोङो दायो नुदोंना नैबे लामाजों थांनानै हौरै गाखोहैगोन जोङो बिनिफ्राय आरो गोजौआव थांबावगोन जोङो चलो गाइस लोगोफोर आयु थैगोन जों हाजोनि मानसि नङाना हायेननिसो बेखायनो माने हायेननिखाय माने बेबायदि जोंहा हाजो गाखोबाय थानायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय बेखायनो मेंदों जोबोर मेंदों आं बेवहाय जिरायनो लुगैबाय लोगोफोर मेंबाय लोगोफोर गाखोनायनि लिमिनदोलै गोलैगोनसै नामालाय आयौ थब सरबायगोन नामा गाखोफेरा गोदो उन्दैयाव गाखोदोंमोन ना जानाय नङा दंफां दालायाबो गोरान जानो हागौ बायनानै गोलैबाथाय मोखां दागि लानानै थांदो गाइस लेट्स गो फै आंना बन्दुआ नै मालाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बर'नि जन इब्राहिम होननानै नै बिथाङा आंजों फैफादों बन्दु थुदो गाखोबावनोसै हागोन ना हाला नोंलाय हायो ने बर'नि जन इब्राहिम एक्टरथ' ओरै बबेथिं थांखो थ' गाइस बबेथिंबा सर्टकाट लामा दोङोनो जन इब्राहिमा बर'नि जना लिंदों बिथिं सर्टकाट लामा दङनो नै लोगोफोर गाखोग्रा न' मोख्रासो थायो ना मानसिसो थायो जियानो जादोला जों बेफोरखौ नायबाय थानो सम गैला नायनो गोनां बहुद दंबावो गाइस आरो थांबावनांगौ मेंनायजों जाला आरो थांबावनांगौनो नुवाखै जोंना बर'नि जना मानखोगासिनो जेबोआनो जायाखै बेहाथ' बन्दु आरो बेसेबां गोजान बारा गैला जोंथ' बहुद गोजौआव फैबायलै आरो 5 मिनिट दहायबो बुंदोंमोन ना जन दहायबो बुंदोंमोन नोङो ससेल'सै होनना आरो बेसेबां गोजान दंबावो हा लोगोफोर ओरैबायदि हाग्रा गुदु फाइनालि जोङो बहुद गोजौआव सफैबाय दायो बारा गैला नैबे नुदोंना लोगोफोर बेनिफ्राय जोङो थांले आरो
बेनो जोबथा मेंबाय लोगोफोर जों माने हायेननि मानसि ना बेबायदि जोंनाव हेबिट गैया हाजो गाखोनायनि मेंबाय गस्ला लंपेन्ट गासैबो सिजोबबाय गोलोमदैजों आरो ससेल'सै हा बर'नि जनानै जेबोआनो जायाखै खतरा पालवान आरो बेसेबां गोजान होनदों बेनो दा बेनिफ्रायथ' थांला 2 मिनिट बेसेबां 2 मिनिट गाखोनांबावगौ आयु थैसिगोन जियानो जा फैबाय नालाय गाखोनोसै नाबा बुङो लोगोफोर आयु ओरैबायदि थिया हाजो माननांगोनसो बोरैबा गोलैलांबाथाय गैला मोननाय नङा हाराबो ये देखो इतना ऊपर आ गया मतलब बोल नहीं सकता भूटान हाजोआव गाखोफेरनो मोनबाय नंगौना लोगोफोर जायफोर मोनाखै फै बेरायफै गाखोफै गोजौ गाखोबाय जोङो अभी मिलने वाला है जेब्ला मोनहैगोन अब्लासो बिखाया खामजोबबाय लोगोफोर बिखाया खामजोबबाय बल गेलेनायाव जि खारोना खारबा माबायदि मेङो लोगोफोर नोंसोरो बेबायदिनो जादों आंहा वाव अरे किधर से जाना है इधर से कतलो मैं पहली बार आया हूँ ना इस जगह पे बर'नि जना सिगां थांगासिनो आं बर'नि जनखौ सोंदोंमोन लोगोफोर आच्छा आदा नोङो देनां बाजैखौ लायोब्ला बेबायदि हाजोआव बेरायनो लाबोगोन नामा नोंलाय होनना सोंदोंमोन बे बुंबाय मा हौवा मानसिफोरानो फैनो माबायदि मेङो आरो बिसोरथ' हानाय नङा भाई होननानै आंखौ बुंबाय आरो अबयस्से नंगौबो आंबो माबायदि खस्थ' मोनदों आंबो मिथिगौ ओइ जन मैदेर फैयो नामा मैदेर नंगौ आरो आगे पासे सिगांफोर फैनाय रेकर्डफोर दंना गैया दङमोन बेलासे थानो हायामोन वाव आरो मोसानि जेबो गिनांगौ गैया वाव गिनांगौ गैया होननानै बायजों बारसिन जाबासो लोगोफोर नै आयौ नाहरनो गिदों जि ओरैबायदि गोथौ लोगोफोर नै बिथिं आयौ आरो ओइथिं नुदों ना बेसेबांबा गोजौ हाजो बिथिं भुटान हाजो गोलोमबाय लोगोफोर नुदों दा माबायदि खस्थ' नै गोलोमदैफोरा नै लोगोफोर रुमालु गारियावसो थाबोबाय लाबोफानो बावबाय आङो दा जियानो हक लोगोफोर जों दसे इन्जय खालामबावनोसै दा बिनि उनाव नेक्स्ट टाइम